हामबाय बिनि जे 22 तारिख IPFT बाय जे त्रिपुरा बन एडिसि आमचाइनो दाखुमनि आबो पदबिल आमचाइयो प्रशांत एमएलए नेतृत्वे 25-20 जना बुरैतियै लामा काटि दंनानै आबो जों थानाय थायो त्रिपुरा मथा रामचंद्र गादि जत आदम सं फाइ बंनो जों नंमो बन तिसाइ गाहादि कोरोना भाइरास ति महामारी सारा विश्वव्यापी चलि दङ ओ चलिमा जरवा आबो जिंसे जोंतिनि फुं 5टा to 6:30 जरासो दुगान मा खुलगो ओंखायसो बर' रक गोबां मा जिंजालो कलाइजाक आ जोंजाले हदो लंना बगै जों बर' मा रिक्वेस्ट खायमे बर' बर' तिनि बन हिसाबै थांखा जों अबना नायो जे वालाय सुगाना याति प्रमथा जातिनि सामुं खायनाय या आमचाइनि सामुं खायनाय एलाकानि बगै सामुं काम खायनाय जों अबना सावो जे बन दाखुमा बाय कुनु चिन तिप्रासानि सल्युशननिया जों थांचा सोंनाय थांचानि एकनिफ्राय जों चिन मानथायनो माननाय थांचा इंखे जों साल इंखाय जों चिनि जातिनो चिनि हापांनो चिनि एडिसि आमचाइनो जों गुजुगति साइ माननाय आसे कक साइना आनि बगर मुथाक आरोनि जत IPFT नि जत आदम तंनायनो कयनाय बन बायान तिप्रासा थांनाया ini corona boho महामारी ini borok 8 लाख itu हिसाब किया त्रिपुरा दिनो ताबो 1000 केसा रकमाला तंगो ओ जरवा जों borok kiri रंनो सुबाना से दरकार गोबां मा borok माइमा साया तंगो ini problem ओ जागा से borok बन खायै आने त्रिपुरासा एडिसि एलाकारो तिबो जों जाल खाया नाय तंगो जों आ बननो इसाना बागै जों कयनाय जत IPFT नि जत चिनि त्रिपुरासा आदम रंनो उनति बन खायाखैनो जानाय आपने सिनि मुं किसा आनि मुं रुपु देबरमा त्रिपुरा मथा मेम्बार बायजाल